दिनै बड'फानि 35थि थैनाय सान गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बयनिसिमबो दिनैनि बे गोथार सानाव आंनि खुलुमनाय सिबिनायखौ आं बे समाव बावहरग्रोदों आरो बड'फानि फारसे आंनि खुलुमनायखौ आं बावहरदों। दिनैनि साना गमामायैनो मोनसे जारिमिनारि सान जाबावनो आरो थांबावगासिनो दङ। मानो होननानै बुङोबा दिनै हादरनि जे राजथावनि दिल्लीयाव दिनै बड'फानि मुसुखा गायसननाय आरो बेखौ फैगोन भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा, आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, दिल्लीनि मानगोनां गिबि मन्त्रि लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांमोना दिनै बे दिल्लीनि नोगोरमायाव बड'फानि मुसुखा मोनसे बेखेवनायजों लोगोसे दिल्लीनि नैबे कैलाश कल'नियाव बड'फानि मुंजों मोनसे लामानि नाम दोननो थांगासिनो दङ आरो बेखौ दिनै अफिसियेलि दिनै बे लामाखौ डिक्लेयार होगोन दसे उनावनो। दा गमामायैनो बड'फाखौ दिनै जोङो नेसनेल लेभेलाव गायसननो हाबाय होननानै जोङो बुंनांगोन। दिनै बड'फाखौ जेरैबायदि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउएन ट्रास्टआ बड'फानि नामखौ गोजोर खालामनो थाखाय बायदिसिना हाबाफारि लानानै थैनायनि उननिफ्रायनो जेरै खामानि मावबोगासिनो दङ आरो बे बेलायाव आरो आगानसेबाव बिटिआर सरकार, गाहायै बिटिआर सरकारनि मानगोनां चिफ प्रमद बर'नि नाजानाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव दिनै दिल्ली बायदि भारतनि केपिटेल जायगायाव बेवहाय बड'फानि मोनसे मुसुखा आरो लामा दोननो थांनाया गमामायैनो बेयो जारिमिनारि सान। दा बिनि थाखाय दिनै जोंनि गासिबो बर' रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायदों। दिनै दिल्लीयावल' नङा, सारा आसाम आरो जेराव जेराव बर' मानसिफोर दङ दिनैनि थैनाय सानखौ फालिदों आरो नैबे जे हाबाफारि बे हाबाफारिखौ आसामनि गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव थोंजोङै नुनायनि जे बेबस्था बे बेबस्थाखौबो खालामदों। बयबो दिनै रंजानाय मोन्दों। खुनु दल संगठन फाराग लायाजासे, दिनै पलिटिकेल पार्टिबो फाराग लायाजासे बयबो जाहाथे दिनैनि बे सानाव बड'फानि मुसुखा जे बेखेवनाय जे हाबाफारि बे हाबाफारियाव थोंजोङै एबा खेंसालियायै बयबो जेन' बाहागो लायो आरो बेखौ मदद खालामो। बिनि थाखाय नोंथांमोननि जे चेनेल बे चेनेलनि गेजेरजों आं गासैबो बर' रायजो राजाफोरखौ खावलायहरदों। बेयो गमामायैनो बे जोंनि थाखाय मोनसे गिदिर देरहासारनाय होननानै जोङो बुंनांगोन। मानोना जेरैबायदि जोंनि आथिखालनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा जेरैबायदि नाजाबाय थानानै बे भारतनि केपिटेलाव जोंनि बड'फाखौ गायसननायजों लोगोसे बायदिसिना हाबाफारि मावनायखौ नोंथांमोना नुबोबाय थादों। दिनै मोजां मोनसे सोमोन्दो लाखिनो थाखाय बिटिआरनि चिफ, एबसुनि दैदेनगिरिफोर, बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफ्रा दिल्लीयाव नाजानायनि थाखायनो दिनै गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभायावबो मोनसे एबसु आरो बड' साहित्य सभानि मोनसे मावख'बो मोननो हाबाय। दा बेबायदि प्रमद बर'आ चिफ जाखांनायनि उनाव बायदि रोखोमनि दिल्लीयाव बर' हारिखौ गायसननो थाखाय बायदिसिना हाबाफारि लागासिनो दङ। दिनै हयथ' गोबाङानो गोबां रोखोमै बिनि थाखाय नोजोर होदों जे बर'नि सासे दैदेनगिरिनि मुङाव दिल्लीयाव लामा जासिगोन, मुसुखा बाहाय गायसननाय जासिगोन, सोरबा सोरबा हिंसाबो खालामदों। जेखियानो जाया मानो बे जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथावना। मानोना दिनै बेबायदि रावनिबो बेबायदि खालामनाय जाफेराखैमोन, बर'फोरनिफ्राय गिबि आरो आसाम होननानै बुङोबा बे नैथि। बेनिखायनो दिनै जोङो बाहाय गोग्गानांगौ दङ जोंहा जे जोंनि बर'नि सासे दैदेनगिरिखौ, जोंनि माहारिनि सासे दैदेनगिरिखौ, जोंनि आसामनि सासे दैदेनगिरिखौ, फरायसा सासे दैदेनगिरिखौ भारत सरकाराबो जे दिनै गनायथि होनानै बेबायदि मोनसे मान मर्यादा जे होबाय, बिनि थाखाय आङो भारत सरकार आरो दिल्ली सरकारखौ साबायखर बावदों। दिनै बेबायदि हाबाफारि मावफुंनो थाखाय बिथांमोना जोंनो गनायथि होनायनि थाखाय दिनै भारतनि नखर मन्त्रि एबा दिल्ली सरकारा गनायथि होआमोनब्ला बेबायदि दिल्ली बायदियाव बर'नि बड'फानि नामाव मुं दोननाय आरो बिथांनि मुसुखा गायसननाया एसेबां गोरलै बाथ्रा नङा। बेनिखायनो आं मोननैबो जे सरकार बे सरकारखौ आं बे समाव साबायखर बावो।
ANM, GNM नार्सिं आरो पेरामेडिकेल कर्स लानो गोसो गुदुं सोलोंसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। अदालगुरियाव डक्टर B.R. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों ANM, GNM नार्सिं आरो गुबुन गुबुन मेडिकेल कर्सनि मोजां खाबु। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। अदालगुरि शहरनि ब्रह्मसेबा आश्रमनि साखाथियाव थानाय डक्टर B.R. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गाहायै ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि थाखाय मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। भारत सरकारजों गनायथि होजानाय बे सोलोंथाइ फसंथानाव ANM आरो GNM कर्सजों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोर फारियै BSS Diploma in Medical Laboratory Technology, BSS Diploma in Accident and Emergency Technology, BSS Diploma in General Healthcare Maternity Assistant, Emergency Patient Care Technician, BSS Diploma in Sanitary Health Inspector, BSS Diploma in ECG Technician, X-ray Technician, नार्सिं एसिस्टेंट आरो फिजियोथेरापि कर्सनि सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंथाइ फसंथानाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोर आरो पेरामेडिकेलनि गासै गोनां जौगा थाखोनि आगजुफोरनि खाबुनि गेजेरजों फोरोंथाइ होनाय जायो। लोगोसे थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुखौ बे फसंथानाव मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? मेडिकेलाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरा ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि सोलोंथाइ लानो थाखाय डक्टर B.R. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनफैदो। बांसिनै मिन्थिनो थाखाय स्क्रिनाव होनाय 9101299545 8473853 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला अदालगुरिनि DC कोर्ट रोड बैग्रिगुरि जोंसार क्लाब PD अफिसनि साखाथियाव थानाय B.R. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव फैनानै थोंजों सुलाद लाफैनो हागोन।